डिउटि एक्सिला आंनिया डेन्जार खाट्रासिन आरोना थैनांगौबा आंसो थैग्रोगोन आरोना सेदिनबो थप माबा बिहागथ' बाथ्राफोरखौसो बुंना लाग्रोबाय थायोलै गाइसफोर माबा बिस गोनां बाथ्राफोरखौसो बुंफ्लांबाय थायो होमबा गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल गाइसफोर दिनैनि ब्लगा जोङो हाजोआव थांगासिनो मा मोना मैदेर दावदेर मै माबा माबि अनेक थायो हाजोआवथ' मा होनना बुंनो माने गाइसफोर दाखालिनो जोङो नायफैखादोंमोन आरो ना एडभान्स माने हाजोनि ना जानो लुबैनानै हाजोआव ना मोनगोन ना मोना नायफैदोंमोन खिन्थु दिनै हमनो होननानै फैदों आरो ना हाजोआव ना हमनो माने हाजोनि नानि स्वादानो बेलेग जायो आरो ना दुब्लि फोथार बारि फुख्रि सुख्रिफोरनि नानिख्रुइ माने हाजोनि नानि स्वादानो बेलेग जायो बेनिफ्राय दा आंहा डिउटि हिसाबै नाखौथ' आङो हमाखै खिन्थु हाजोआव माने मैदेर रागानफोराबो गोदानथार नालाय एकदम मैदेरा थांग्रानथार बेनिखाय आंनि डिउटिया माने मैदेर डिउटि होनाय आरो ना मैदेर दोङो नामा मा दोङो नामा सिगां फैनानै माने नायग्रा आरो ना ओमफ्राय उनथिं माने हमबोगासिनो आरो ना नाखौ बेनिफ्राय गाइसफोर नैबे माने हाजो बे जायगाया माने एकदम हाजो भितरावसो आरो ना बिथिं नै सोरगिदिं नोंथांमोना नाय गासैथिंबो हाग्रा गोजा आरो ना जों नैबे साइडथिंनिफ्राय फैदों नै एकदम गिदिर सिगाङावबो नै हाजो नुदों नोंथांमोना एकदम हाजो भितरावसो दङ खिन्थु नैबेयाव लांदां माने हाग्रा दाननाय जायगा मोनसे फैदों आरो ना बेयाव हयथ' माने खेथि बेथि बेसर थेसर माने फोनोफोर माने हाग्रा दानदों खोमादों आरो सोरबा हाग्रा दानदों बेयाव माने लांदां गोजा आरो ना खिन्थु बै साइडथिं माने मैदेरनि आवाज होदों आरो ना बिथिं माने मैदेर दंखाथारो आरो ना बेनिखायनो माने मैदेरा माथिं दं माथिं गैया एसे नायग्राबो थानांगोन नालाय बेनिफ्राय सिरि हमलांबाय थाबाल' जाया नङाबा जखा जरा जागोन नालाय बेनिखायनो आं नायथिंनो हायदों आरो ना बिथिं बेयाव माने बेसर फोगोन आंनि आन्दाजाव बेसर माबा मोनसे खेथि मावगोन आरो ना बेयाव हाग्राखौ माने साफा खालामजोबदों बेनिफ्राय जोंनि ना हमग्रा पार्टिया नुदों ओइ नै आं नोंथांमोननो देखायगासिनो र' नै जोंनि ना हमग्रा पार्टिया जोबोर गिदिर ना हमग्रा पार्टिया डेन्जारखा हिन्जावफोराथ' ना हमना जानो रोंला नालाय हौवाफोरानो ना हमनानै जाहोबासो हमै फैगासिनो आरो ना लासैनो नाखौ माने नैबे मोनसे दैसा आरो ना बे दैसायावनो जों नाफोरखौ हमै फैगासिनो ना खांख्राइ साम' माने नाथुर अनेक ना मोनो माने बेनि नानि टेस्टआनो बेलेग जायो नालाय डिउटि एक्सिला आंनिया डेन्जार खाट्रासिन आरो ना आं सिगां थांबाय थागोन बोरैबा जखा जराव मैदेरजों लोगो मोननांगौबाथाय सेस सैथिनोबो थैनांगौबा आंसो थैग्रोगोन आरो ना सैथिनोबो थप माबा बिहागथ' बाथ्राफोरखौसो बुंना लाग्रोबाय थायोलै गाइसफोर माबा बिस गोनां बाथ्राफोरखौसो बुंफ्लांबाय थायो होमबा नै गाइसफोर नै मैदेर खिले बियो माने मैदेर गु माने दासो खिना गालांदों आरो ना बिथिं थांदों मैदेराथ' दा सिगां आं नायलांबाय थानांगौ जाबाय बबेखिनियाव दं बबेखिनियाव गैया खिन्थु मैदेरनि आवाजखौथ' मोन्दों ओइ नैबे आं आसि खिथिनाय साइडथिं माने मैदेरा दंखाथारो ना बिथिंनो आवाज होदों थिग गैया माने फालोबो थानो हागौ ना बिराद बुरजा दङ मैदेरा बे सानसे बिराद बुरजा फैगासिनो मैदेरा माने ओरैबो थानो हागौ आरो ना बेनिखायनो एसे आन्दाज खालामनांगौ जायो सिगां फैनानै आं बिराद गोजान मोनफैबाय खिन्थु गाइसफोर खिन्थु बिसोरो बिराद गोजान थाबबाय आरो ना नुहुरनानै बिराद गोजान थाबबाय बिसोरो माने एकदम सिगां फैग्रोबाय थाबाय आरो ना माने डिउटियानो बेनो नालाय खिन्थु गिनांगौबो खिन्थु आखाइयाव सिखाबो गैया जेबो गैया दे खिन्थु हाजोफोराव फैबा सिखाफोर माबा मोनसे थानांगौ आरो ना गावनि सेफटिनि थाखाय खिन्थु आहा सिखाबो गैया जेबो गैया मबाइल गंसेल' दङ बेनिफ्राय गाइसफोर माने आंनि माने भिडिअफोरखौथ' बहुद मानसिफोरा नायो माने इमप्रेसनबो बहुद जायो खिन्थु माने साबस्क्राइबफोरा बाराथाराखै आरो ना जुदि जेबो नङा जेनेबा पसन्द भिडिअफोरखौ मोजां मोनबासो आरो गाहाम मोनबासो साबस्क्राइब खालामगोन नङा होमबा बेनिफ्राय जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो हागोन सापर्ट खालामनो हागोन माने गावनिनो बर'नि इउटुबार होननानै जुदि सापर्ट खालामनो गोसोबा आरो ना जबरदस्ति नङा गाइसफोरा हाजोआव फैबाबो ना बेबायदि दैसाफोराव बेबायदि नुबानो माने गोसोफोरखौ एकदम बोरैबा ख्लाब मोनबाय थायो आरो ना नै मैदेर खिफोरखौ नुबानो एकदम गोसोआ ख्लाब मोनबाय थायो बिसोरथ' माने बिराद गिदिर एनिमेल्स बिराद गिदिर माने जुन्थु माने ना होबथानो हायो ना मा खालामनो हायो जोंफोर बायदियाथ' आरो सेफ्लेगासिनोबो गैया बेनिफ्राय गाइसफोर बे एरिया ओरैबायदि गुवार जायगा आरो ना माने प्लेन जायगा ओरैबायदि माने खेथि बाथि जागोन ना बे जायगायाव माने जोंनि बर'फोरा जुदि बे जायगायाव फैनानै जुदि मा होनना बुङो फामु जानाय ना मा होननानै बुङो न' फिसा जुदि लुनानै जुदि माने खेथिफोर मावफैबा ओरैबायदि खेथि जागोन ना बे जायगायाव दा बुंसै आरो ना खिन्थु बे जायगाया जोंनि खाथियाव नङा दे जोंनि माहाय गोजान आरो ना जोंनि 3 किल'मिटार 4 किल'मिटारसो गोजान जायो आरो ना खिन्थु बे जायगाखौ जुदि जोंनि बर'फोरनि सोलाय जुदि बांगालफोर मोननायमोनबा ओरैबायदि खेथि मावनानै ओरैबायदि धोनि जागौमोन ना दा बुंसै आरो ना आङो एकदम फैनानै माने जायगाफोरखौ नायनानै माने जायगाफोराथ' बिराद खेथि बाथि मावथ'ना नालाय ओरैबायदि मावनायावथ' मावगोन ना बिथिं नैबे गोजौथिं माने हाग्राखौ दानजेनबाय आरो ना सोरबा माने खेथिफोर मावफैगोन नामाथाय खिन्थु बे एरियाथिं खोनानो मोन्दों माने खेथिखौथ' मावनाय खिन्थु जोंनि बर'फोरा मावनो रोङाखै आरो ना दायो माने लोगोफ्रा एकदम बेसेबा गोजौआवसो होननानै माने होख्रावहरबाय आरो ना फैदो थांसै होननानै फैला खोमादां नैबे बे मैदेर रागा नै गोदानथार नै माने एकदम गोदानथार आरो ना मैदेर रागा ओमफ्राय इयाव खिनाबो गालांबाय नोंना साला सुवारफोरा आंनि डिउटिखौ माबा मोनसे होबाय आंखौ गालांबायसो थांग्रोबायसो खोमादां नै नुहुरलानो माने एफा सिगाङाव थांहोनानै आं नै नुवाखै
नियाबो मायाबो साला माबायदि मानसि नोंसोरला गोदाव सोरावनो एफा गोजानाव खर'आव थांनायबा मोनबावगौमोनथ' बेसे बेसे मोनखो बेयाव बारा गैया माथो ओमफ्राय बेयाव बेसेबां दङ बिनिखौलाय नायनो बेसेबां माथो गैसोआ माथो नाखौथ' मोनबाय मोननायाथ' मानसिया खिन्थु 12.5 आरो ना 12.5 मानसिया दा फागोआबा बेसेबां गोग्लैयो एम्बु सिम्बु औ गाइसफोर दिनै हरनि खानाया देन्जार जासिगोन हिनजावफोराथ' बिराद पसन्द जासिगोन नाखौथ' मोना मोनबाय बहुद मनासेयानो जासिगौमोन आधा मना खिन्थु मानसिया 12.5 आरो ना गाइसफोर मा होनना बुंनो सयथिनोबो हिनजावफोराथ' हमना जाहोनो रोङा खामानि गैया उदाया ना मा बुङो नोंथां नोंसा हिनजावफोरा हमना जानो रोंना रोङा जोंहाथ' गैया उदायथारा ना मागुरबो मोनदों नामा मोनबाय मोननायाथ' गाइसफोर नाखौ बहुद मोनबाय जोङो नाखौथ' बिराद मोनबाय जोङो गाइसफोर जोङो बिराद गोजानाव दंफैयो आरो ना हाजोनि बेसेबांसो किल'मिटार जागोनलै 5 किल'मिटारसो गोजान जागोन नामाथाय न'निफ्राय सानना नायबाथ' प्राय 8 किल'मिटारसो गोजान जागोन ओरैबायदि दुखु खस्थ' खालामनानै फैबाय नाखौबो मोना नङा मोनबाय मोननायाथ' इयाव ससिनोबो दासो गामिनि मोखां नुनानै गोजोन मोनलायबायलै आं ना मनाखौ सोरबा बानख'नो हायाखैबा लाबाय आं बाननि उननियाथ' नै ना मनाखौ बानख' हाया गन देबलायदों फाइनालि गाइसफोर गामि मोनफैबाय नैबे हाजो जिङावनो नांजोबनाय आरोना बे मोनसे गामि खिन्थु जोंनि गामि नङा आरोना जोंनि गामिया आरो नै बिदिनो न' गोजानि ओरै माने जिं थांबावनांगौसो आरोना बेसेबा गोजान थांबावनांगौ बेनिफ्राय माने 1.5 किल'मिटारसो थाबायबावनांगोन आरोना जों बेनिफ्राय न' मोनहैसिगोन आरो बेसेबां गोलैखो आधा केजि आधा केजि नुदोंना गाइसफोर साहाखौ जोंनो फिसा होनानै मालिकआ माबायदि गोदोराव लोङो नुदों दागाल'गौ होद जायालै बिदिया बिराद मोजां नुदों थिनहर खेबसे आलासिफोरनो काप फिसा होबाय गावआ बेनिफ्राय नुदों जा गोदोराव साहा लोंहोनायनि थाखाय बर धन्यबादसो एकदम बर धन्यबाद साहा लोंहोनायनि थाखाय बेनिफ्राय गासिबो ना हमनानैथ' फैबाय रानबायबो नाफोरखौ नै बेसेबांल' मोनबाय आरो ना बेनिफ्राय ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नामा